বর্তমানে ডিস্ট্রিক্ট লেভেল অফিসার yang nah hade enggak Siamawo wati wawoi kebako borokno जों खतिंखा खतिंमनि या गुलो गानि एकाजार खामानोसै गोबां नाखक बितरखौखा गोबां borok ano saga sa tan 1000 ba manase ani हाजार खतिंगै जों tan 1000 मा অমনতই বিধানসভাও जों কক পিসামানি করে এগ্রিকালচার মিনিস্টার বরিफ्राय রিখা ना मरां थाइगाखा जतनि एकाउन्टआव ना हाबबायनाय अबर बनिचित दिखा आ एसुरेंस कमिटिनि चेयरमैन दाबो विधानसभानि आंनो कोनो मंत्री जुदि एसुरेंस दिखाखाय आबो तानै खाया दिखाखाय आबो बड़ सुकसजों एसेम्बलिनि एमएलए नि एक कमिटि दङ एसुरेंस कमिटि विधानसभा जे कोनो मंत्री जुदि एसुरेंस दिखाखाय बाबो कार्यकरी मा खालायनाय काय ताबो तिनि अर ब्लाइथानो तंफगो जे चिनि एसे बाय चिनि डेपुटी डायरेक्टर हर्टिकल्चर बरंनि तिदुरमाबाय बरंनि चाइतमाबाय बरंनो काहामकाय नायकलै साबैतै तमनि बागै तिनिसिम पदबि ब्लग मुसिसा गोबां बरंजों बंनि एकाउन्ट रां गायमानानै अब्लाथाय तंखिखौ चिनि डेपुटी डायरेक्टर सागा जत एसेन पखे सम्मुलियम साबैति सानान चिनि चंदन बाबुनो मा बोलाय Oro ang emil umani ya ulo opodobil blog ang kabang mani mabakha ang challenge ke saibano chini khoi district podobil blog joto chini hukbar khanero kabang manai ne je machine rok je manmani bibuni spray machine rok je manmani ang khaklai oina no kono blog musikai man ang asa khaya abuni bagai nang sanani musungo hukbaro dora khawar di आंबो खरकसा ताबोक एमएलए चिरकाल टमियानि लोको जे दिन नाया आंगा दिन ता एमएलए तंबा कारण जों लोको बाय संजा 5 बोसोर कायनो जों नखर थानाय फासिमा आं साबेन्द्र बाबुनो सावो साबेन्द्र बाबु आपनि आनारो फाइनालि को आनि फक बारनायनानि को नोंथांनि फाया बसावसा समयसे मालिया बाबु आनो जागा बागरि माने दुइखानि आनि थाइसुगनरो केबो फेसबुक नो खाना कटर कटर के थाइजा रेड आइवरी आनर 8 प्रकार थाइसु टाकलाय थाइजा आं इतिमध्ये न पेकिंग खायना सुरु खायजा अब ताते यंग वाइड आते पेकिंग खायना नि सुरु खायजा बिनि एका मियान दङ आ समयो गना पेकिंग खायरि थाखाय अ थाइसु ताय यंग वारि माया थाइसु नायथकनाय गथाय कर्मनाय लंगन सेमा कायमानि आं बुबारस बारगला खि तमनि एत्तो बुबार फायजा थाइना साबेन्द्र बाबु मा साका एत्तो बुबार फायजा कमार्शियल मान कायो आंबो बथाय थाया कमन काया जे बिसि बथाय थायनाय बबो बिसि थायनाय आपन नाय आं कायो अमति जा थाइसुक आनि अरो पुराय 12टा जात दं आंबोनो थाखाय फुनुंनाय आनि अरो बथाय थाइसुक थाइया गोबां आंबोनो दार बसागा थासि बेखाय लंगन नकाय दिनर रामबुटान अबसिन त्रिपुरा करै अनेक दामि लंगन 1000 टाका केजि बेंगालुरु को नंगरो कैसा माने स्मार्ट बाजार तबो ओ रुपसि सिनेमा हल आरो थांग नागिर लंगन हिनि पेकेट खाजाक दङ 1200 टाका केजि नुगन अंदर सिजा आं नायो आरो पिस फटकायदि अनेक दामि 600 700 टाका केजि फालनो पसि मनकायदि तारपरे कायदिनि पेस्ता बादाम आं पेस्ता बादाम कायखा आनि सफेदा मुसे तबो बुवार बारि तो आकाश कायाको पैकेटन बुवार बारि तो मैसा
सुतुरा सुनर खाई जाका पैसा रेगुलार माननाय आनि आरो थाइजौ थालिक चाइ प्रकार दङ G9 अनेक फालका आलि साइड टेका गोथोंबो लांथांगौ जाय थालिक दाबो टांजाक टांनि दङ साबिन्द्र बाबु रयबार थांगा बिनि कपाल फलगान मोसायमान चंदन बाबु लबि चंदन बाबु थांनो बनो सावा बनो सिमिया तारपरे काकाय आनि रेड बेनाना आं बरो नितलां अरनि ओ जे G9 अरनि सिनि राजेश बाबु बिनि नं नितलांगो आर्मी कसा बिनार तंगा बिनारनि बानो फांनि चिकन चिकन रहका ताका हिरो नय बाबु नारनि फांनि नितलांगा आबनो कायै ताबान बसा कबां आं दिल्ली कोनि केलकाता थाका नयबो फांगो टिसु पे कोनि आसमसे आबनो आं नार्सारि खायै तो दिखा ताबुक नखरना नाय तमाय कामसम सुख थाङा रेड बेनाना मानलायो थाङो बलं बिसिंग कोअपरेटिभनि मेनेजार रिटायर का सुखदेव बर्मा बनो सानै कुन मतेखाय तु खाबिना र फांसा बौ रखना नाय फांसन तलांसिदि दारा नांगिन सौ फांसा रहरि हनै अमतेखाय गोबां भेराइटिनि आं कायखा हायनि बेजान र आं आबनो बागैनो चिनि बरम गोनां साबिन्द्र बाबु डेपुटी डाइरेक्टर न हर्टिकल्चर नि नायफिदि किन्तु आं तो बनो फुनुपना तन्दर हाय साइजो मागाला नों एमएलए नन तामनि नाय आनो फन रिखाला बर हायबरा नायफिदि नर खातंटुन बर रंनर फायनाय बिदि खातंटि कायदि कारण नर बसिरकाल टंला काबुक हाइवे उन थांगा चिनि म लामा किनारा म खैतों आंगर थां फाइनु ब्ले वाति फाइमन समय अ तामलानि समय सिमसे लामा किनार बुइ फ्राय बिबनो नेने मुइ मरं बकं रगा कर फालाय जाव आबो पाइखा मुया र फालबेखान पाइखा बाजा अमतिया पार्मानेन्ट एकटा खाइनान थादि खाइजो काइसा उंगो लेम्बु सराबो रेड आइबोरी थाइजौ गान पाइना थांबाने 400 टाका केजि सानो अ जे चाकमाने बागान कसाक बोसोर 400 टाका पाया थाइका आं बखा हनो अ थाइजौना आं निजे काइनाय एगो ताकले काइ सेमा काइका 9 मास बेनो ताकले बर फाइका थाइका ताबो आनि 4 बखं थाइका मियाजाकी थाइका के आबुनि बागै नाम साबो मुसुकाय चिनि हुबार बेदेग्रो मुसुका चुबामानि परेबो जों जुदि खाइमालिया सिसालिया काकाय जों बुफुरले तरि मानसिनाय बुफुर हामसाय मानसिनाय आबुनि बागै हुबारनि बिसिंतिनो जों हामसाना नांनाय खाइदि जाक काहामानि न खाइदि अ थाइजौ गागिनि देसिरनो पानि खिबायदि जाक काहामनि थाइजौ बायदि इंगुदि सेमा चन्दन बाबु र नंनो मियाजाकी चारा दिखाबले आं साइमान आं तो ताकलाय निनि बिलुनिया राजनगर थेका सुरकाय यांगो बको जत्त खेतवो गुरि हाइजा बादाम काइमा थेका सुरकाय जत्त नाइजा चिन एसेम्बलिनि टीम थांमानि नरमुनु खाना आं नाइखा बरनि दफानि बरर बन्दि दफानि बरर गुतिके हुबार खाय खेतो थांनायनि आलु बुतिखाय आलु काइसा 1 केजि जुति रंग ताकलाय जोंना एसेम्बलि 2 केजि के बाखा मांना एकनि बर फायै को राजनगर को खाने एकटा जागानि जोंना रिखाबले 2 केजि को जे पटाय एमएलए न रिखा आलु रिखा एआरसी आलु त कैसा आलु बसले गथाय थाइनै दंगो अब जोंनो का नागि सराबो काकाय मुसुक छे मुसुक काहाम दंगो जागा तो आसा जों खेलायता तलि बसर 5 बु फांखायनो मानैकायदि 5 बसर का 25 बु फां नरक थाखाय बिसास थाइगला ताकले आं चैत्र मास केलकातानि माने चारा नाहारो आबनो तुबुय हाकर खुरुय मिस्किर होय आबनो फबुय तनगरा को ओ जे कसा का फबुय तुइलुय फाल्गुन मास निसिनि तुइलुय आकय ताबु से आंगु सिगां बिसि बालया को मास कायसा काया को जत्तने मिस्किरि बिथिरि होय आं कायरि दिबे ताबु हामसे दिके बलाय कारण ताबु तामो मे जून जुलाई जरा एकदम हामजाना समय के बना मा हामदिनाय जों हायनो कायरिमा बायमिया बनो बन नायखिनि खायना नांगाने थाइजौ बुलाया आगिउ जों बुलायफोन यं जायखितु हिनो आनो लेमु सरानि थाइजौ फालनाय बिनुथिनि दङ बसाव सार थाइजौ बुलायनो कोन दिनो यंटा वारि दिगानि थाइजौ खालि थाइगलाखि कबिना नायनायखा एडलु फिनि कायसा बानो बिथि बरो का सान नंगोनो स्प्रे खायदिन सब आबा आगर तला मने को बिथि दुगन नायका माइया एडलु फिन काय दङ बायरेन तुबना बरो आचाकमा अबनो स्प्रे खायगा हिकाय बुलायो ताई दय माने मास तालसा दतिके यं वार फाया एके ननि थाइजौ बुलायनो यं दावा बुलाय हामिया पुलनिं खायनानि
अबरसिन हर्टिकालचार का थाइमोन थाइसुनो सुग्रिया का बाराखान तने मानो नाइफेदान खेतो आं बुतेखे बारा खायै थाइरिका थाइसुकनो उनि फटलाया नि अमनो सिगलाया किन्तु आरो थाइसुक चथुर दिके बेदे खायैका बना पुर्निं खायनानि समय आ समय खाय बना बथाय पाइमान लगेन रावै दिखा बेदे साखै थायनाय एके ब जागा रानानि नां आबो साइमाना नांनाय आहायनो राय दिमा बायमुया बै कैसा थालि निनो ओ जां जाय फाने हिनि को माने बिनि बुबु ओ बसक लै फाइब्रु यंवार आं फुङासे सिरि नाय नाय खानो थुइ अने खालि रक्तां यंवार एमति नस्ट दङ हिननाय माने खालि गाबो जिरसिमु वाइया साकाते यंवार कासे यं दङ करा आबो आरो वार मां दङ काबुलाय ताइ उसुजा कान्या का बिनि फ्लाइ नस्ट दङ थां दिका आबोनो स्प्रे खायना नांगौ नरक आबोनो 15 दिन बरबर खालि काहनो जाय खालि स्प्रे खायका जाय खालि कोनो दिन जिर काया या फांगो कायखुरु नरम करिदि ओ फुरादान रिदि किछुनिया हेकेते जिर फाया हेके काय नर जुदि मान खांजाकाय इनकोनो इउरेन नि लगि समबो जुदि किसिसा जुदि रि देखाकाय ता खूब कम परिमाण देखाकाय ताइ केनजो तेनजो ता अने जिरपे फाया आंगाबो टेस्ट खाइ साउ नरंनो नरहर जर तंनाय आनि रामचंद्र का नरंना नर फाइ दिथि आनि मनाय उ सिगाङो केलकाता नि चारा तु माने बफालो नार्सारि बिनकम आनि साइ बिनि बागान तेम नायथगो बिनि आरो बेरायना बर फायो बसक थाइजु थाइजा नाय फिदिन र चाराव सेंटमा काइसा फांसमन करिना ताउ ताइसा चालां सपाय दं आबो बुकिं थांहा बिना र काइ नर काइदि नाइदि काइदि न मिथि सादि ताइरां आजिदि काइ आं ताइ बिसि कमलो लिया ब्लेके हामबाय चिन एग्रिकालचार डिपार्टमेन्ट चिन हर्टिकालचार डिपार्टमेन्ट ताकलाइबो जुदि कोनो कारणे क्षतिग्रस्त दंखा केबो ता काबजाक दि चिनि एसए अफिस फायै विभिन्न नंनि जे क्षतिग्रस्त मन जानो फायदि जाहाथे के नरक रां माननानि अबनो नरक लामा बयतनि एसए न फाइसा फायदि हर्टिकालचार नि चिन डेपुटी डाइरेक्टर चिन बरमा पांचा को गय सापायना ने को बरबनि सापायदि चिन ताम ताम का खति जाहाथे आगामिबो मत नरक जाहाथे सुबा सुबा अबसों नायो जों जतन सोबालमेन बिसिंतिनो चिनि दफा बसकांगा गय थांतो नरक आजिनानै नामा नायथगै मानतो मुसुक साइनो आनि क नारेंमानि अरन मथाका जतन न खुलुमका हामबाय।